खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। जों बयबो मिथिगौ मैया आसामनि बाजेटआ थारैनो बिटिसिनि सेक्रेटारियेट अदेबानि बिटिसि काउन्सिलनि क'क्राझारावनो जानानै थांदों आरो बेयाव गोबाङा गोबां बाथ्रा बुंलांनायखौ जों नुनो मोननाय जादों। स्पेसियेलि गोबां MLA फ्रानो गुबैयै बिटिसि नि जौगाथायनि बाथ्राखौ बुंदों आरो जौगाथायनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ जों बयबो नुनो मोनदों। बेबायदिनो सासे MLA अखिल गगৈ जायखौ जों बुंनाय जायो, अखिल गगैयाबो दानि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौखौ गोख्रोङै जर होदों। बेनि अनगायैबो जेलाव थानाय NDBफोरखौ थाबैनो दिहुनजोबनांगौखौ बिथाङा बुंनानै होदों आरो बेनि अनगायैबो मोनसे गोख्रोंथार दाबि दैखांबावदों बिथाङा। थारैनो बिटिसि आव बा 6 सिडुल एरियाफ्राव जेरैबायदि थाखाफ्रा थोंजोङै सेन्ट्रेलनिफ्राय फैनांगौ, नाथाय बियो स्टेटनि थ्रुयैसो फैबाय थायो। बेनिखायनो बेफोरखौबो थोंजोङै गावबागाव काउन्सिलावनो फैनाय खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथाङा खावलायदों। बेनि गेजेरावनो सासे बर'नि MLA रबिराम नार्जारि बिथाङाबो बाहागो लानानै गोबांथार बाथ्राखौ बुंनानै होदों। जेरैहाय बिथां बुंनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव मोनसे समाव नुदोंमोन अदेबानि 2003 मायथाइयाव जानाय बिटिसि गोरोबथायाव जेरैबायदि बिटिआरनि बा बिटिसिनि CM अदेबानि डेपुटि चिफ बिथांमोननि रेंकआ जेरैबायदि केबिनेट मिनिस्टारफोरनि रेंक जानांगौमोन, बेयो माबोरै जानानै दं आरो मानो खमायलांखो आरो खमायलांदोंबा माबोरै बेनि राहाखौ खालामनो हायो बेखौ थाबैनो खालामफिननांगौ होननानै दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो गोबांथार बायदि बायदि दाबि दैखांनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबाय थादों। बेयावनो क'क्राझाराव बे बाजेट सेसना जाबायदों बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयो मोनसे जेब्लाबो गोसोखांजाबाय थाथावथाव होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थारैनो गोबां इमसनेलि बाथ्रा बुंनानै बिटिसि ओनसोलाव बिटिसिआव गोबांथार जौगाखांनायनि खामानि मावनो थाखाय माखासे खोथा बुंलांनायखौ जों बयबो नुदों। दा बेखौनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेफोरबायदि बाथ्रा बुंलांनायखौ लानानैनो रबिराम नार्जारिया खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिदों। बेखौ नायोब्ला नोंथांमोनहाबो रोखा जागोन। थारैनो दिनैनि दिना मोनसे अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे प्रिथिबिखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दलन, बे आन्दलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारि दैदेननाय BLT आरो आबसु UPSC गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति, बे बिटिसि नामै जे जों 6 सिडुल प्रभिजन मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्बलि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्बलिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर, MLAफोर, अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेयाव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय, बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव, गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्बलि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि, बे एसेम्बलि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्बलिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों, बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्बलि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया, स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्थ्रि MLA अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। दिनै हाग्रामा महिलारि लुफुंनाय
बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों। बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद होनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि 6 सिडुलनिनो दिनै बे हायाव बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ आसामनि मुख्यमन्त्रि MLA गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्यमन्त्रिया बारे बारे गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषण होबाय, इमसनेल मोनसे स्पिच होबाय, बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। जों मुख्यमन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों। आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा बे स्पिकारनि गादियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्ब्लिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फोजोबफैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्ब्लिनि बे 6 सिडुल काउन्सिलनि एसेम्ब्लिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्ब्लिखौ बेनि मर्यादाखौ स्टेट लेभेलनि एसेम्ब्लि, स्टेट एसेम्ब्लि हिसाबै बिथाङा जे महर होनो हाबाय। बे काउन्सिलनिल' एसेम्ब्लि नंला, बे स्टेट लेभेलनिनो एसेम्ब्लि बे सारियाव जे लाबोनो हाबाय, बे मर्यादायाव जे लाबोनो हाबाय, बेनि थाखाय जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन। बाखि एजेन्डा हिसाबै 6 सिडुल अट'नमास काउन्सिलनि सायाव जेरैबायदि बेवहाय दिनै बयबो MLA फ्रा, मन्थ्रिफ्रा आरो मुख्यमन्त्रिया जोबथारनायाव जे मोनसे भाषण लाखिबाय जे बिथांमोनहा 6 सिडुल बे बिटिसि ओनसोलखौ सारिउफाले जौगाखांहोनायनि थाखाय बेसेबांबा गिदिर माखासे परिकल्पना लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै घोषणा होलांदों। जौगाखांनाय, सान्थि अरायथा रोखोमै गायसननाय, गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबलायनानै बेवहाय मोनसे गोजोनै रायजो जानायनि मोनसे थासारि सोरजिनायनि दिनै रड मेपखौ जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया बेवहाय बिथाङा बेखेवनानै बुंफोरना होलांबाय। आं सानो दिनैनि बे सावरायनाया जोबोरैनो ओंथि गोनां, जोबोरैनो मोनसे गोसोखांजाथाव आरो माने गोजोनथाव मोनसे सावरायनाय जादों आरो जों आसा खालामो बिथांबायदि मुख्यमन्त्रि थायोबा बड'लेण्ड ओनसोल बर'फोरनि पक्षे 6 सिडुलनि पक्षे बिथाङा जेरैबायदि माखासे खामानि मावनायनि बिबान लानानै दिनै बाथ्राखौ बुंबाय, माने गावनि दायबद्धता कर्तब्य माने पालन खालामनायनि बाथ्रा बिथाङा बुंबाय आरो बयबो मन्थ्रिफोर MLA फोरखौ सब बेवहाय जेफोर फैदों बिथांमोनखौबो जयैनो बिटिसिनि फारसे बा माने बिटिआरनि फारसे, बिटिसिनि बर'फोरनि फारसे, बिटिसिआव थानाय रायजोफोरनि फारसे मोजां नोजोर, पजिटिभ एटिट्युड लानानै खामानि मावलांनो थाखाय जे बिथाङा मोनसे दायित्व कर्तब्य गथायदों, बे थारैनो बाख्नायथाव।